मानसिफ्रा रमजान मास सोलिगासिनो दं आं बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेवहाय इफ्तार पार्टि खालामफाफैदों। प्रमद बर'आ श्रीरामपुराव मानो फैदोंमोन बेलाय मा खामानि दं बेलाय फैसासो लांफैगोन बे गेटनि। दिनै आङो गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव मोनथाम जायगायाव गिदिंदों। प्रथम आङो बै मा जायगामोनलाय राङापारा होननाय गामियाव थांदोंमोन। प्रथम फार्स्ट प्रग्राम बियो बेवहाय ख्रिस्टान धर्मनि जिथु गिर्जा राङापारानि मिसन गिर्जायाव आं हाबहैदोंमोन। ख्रिस्टानफोरनाबो दा मुस्लिमफोरनि बादिनो माबा मोनसे सोलिगासिनो दं। गुड फ्राइडेनि सिगां दिनै पाम्प माने सानडे हिसाबै पालन खालामदों आरो बेनि उनाव गुड फ्राइडे फैगोन आरो इस्टार सानडे। जोंनाव बे चार्चआव हाबनानै आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों। आदिबासिफोरनि चार्चमोन बेयो आरो बेवहाय जयैनो जोङो BPF हान्जानि थाखाय प्रेयार खालामदों मास प्रेयार जे फैगौ समफ्राव जाहाथे BPF हान्जाया रायजोफोर लुबैनाय बायदि खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय बेखिनि खोथा। आरो सेकेन्डआव आङो थांदों बै फैलागुरि गामिनि बाजाराव बेवहाय फैलागुरि प्राइमारि होनजायो बेवहाय मिटिं खालामनानै फैदों। बेवहाय मुस्लिम आरो आदिबासि दंमोन खोब मोजां पजिटिभ। आरोबाव थार्डआव बैयाव साबखाथायाव मोनसे सिमलटापुआव मोनसे मिटिं जाबोबाय BPF हान्जानिनो प्राइमारिनि गासिबो गार्जेनफोरखौ लानानै रायज्लायदों खोब पजिटिभ। बेवहायबो मुस्लिम डमिनेटेड एरिया बे सिमलटापु एरिया किसुमान गरखाफोरबो दंमोन बर'फोरबो दंमोन खम बर' आरो गरखाया खम मेक्सिमाम मुस्लिम। मथथे MP इलेक्सन फैगासिनो दङ जोंनो बयखौबो नांगौ ख्रिस्टान धर्मनि मानसिखौबो नांगौ मुस्लिम धर्मनि मानसिखौबो नांगौ बाथौ धर्मनि मानसिखौबो नांगौ जैन धर्मनि मानसिखौबो नांगौ गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिखौ जों सनमान होयो BPF दल हिसाबै। आरो आङो दिनै बेवहाय मुस्लिम धर्मनि मानसिफोरजों इस्लाम धर्मनि मानसिफोरजों एखेलगे इफ्तार खालामदों आरो गोसोखौ मोजां मोनदों बिसोरजों एखेलगे इफ्तार खालामफानो मोननानै बेयो जाहैबाय साबकाथा। उद्देश्यआ बेनो BTCआव गोबां जाथि जनगोष्ठी दं जों बयखौबो समानै सनमान होयो पार्टि हिसाबै आरो बिदिनो मावलांबाय थागोन। आरो दिनै इस्लाम धर्मनि मानसिफ्रा रमजान मास सोलिगासिनो दं आं बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेवहाय इफ्तार पार्टि खालामफाफैदों बेखिनि खोथा। लक सभाया फैगौ मे मासनि 7 तारिखआव जागोन। जोंना क'क्राझार लक सभाया थार्ड फेजआव गोलैदों आरो सेकेन्ड फेजआव दरं उदालगुरि गोलैदों। जोंना सेकेन्ड फेजआव दासिमाव मोनसे समस्थिल' जानानै दं। थार्ड फेजआव खिन्थु मोननै समस्ति जागोन बरपेटा आरो क'क्राझार जागोन। केन्डिडेटआ फ्राय थिग जाबाय बरपेटाना डिक्लारेसनल' बाखिसै बेखौ जोङो कयदिन उनाव आल'सना खालामनानै डिक्लेयार होगोन। आरो प्रिपारेसन होनोबा दरं उदालगुरि आरो क'क्राझारनि प्रिपारेसना बिराद मोजां पजिटिभ। जोंनो 1 नाम्बाराव दङ BPF हान्जानि आरो देरहाखागोन जोङो। प्रमद बर'आ श्रीरामपुराव मानो फैदोंमोन बेलाय मा खामानि दं बेलाय फैसासो बेहा खामानि गैया। जोङो 70 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै बेनि रिप्लाइखौ रायजोफ्रा होगोन बास। आं बुंनानै लानानै मा जानो प्रमदआ बुंनानै मा जानो दिनै रायजोफ्रा रिप्लाइ होगोन। जोङो 70 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै रायजोफ्रा रिप्लाइ होगासिनो दं आं बुंनांगौ गैया। आरो श्रीरामपुराव फैनाय माने फैसा लांनो फैनायसो बेना बिदिबा बे गेटआव मा मोनफैदों बेलाय दे सिलिगुरि अफिसाव जिरायालै जोंनि हेडक्वार्टारा क'क्राझाराव बे अफिसखौ जों बानायदों बेहायनो जनानै जों अफिस खालामो। लोगोफोर मा बुंनो मा थानो नङा होमबा नोंथांमोना आं जि बुंनांगौ बेफोरनि सोमोन्दैनो गासिबो सिगांनि भिडिअ'नो नुनानै फैखाजोब्बाय। हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' सारखौ गोबां बायदिसिना खोथा बुंदों आरो लोगोसे गाव गोबां
किसु जायगाफ्राव माने मिटिं खालामबोदों बा केम्पिं हिसाबै खालामबोदों ख्रिस्टानफोरनि गिर्जा मन्दिराव हाबदों लोगोसे मुस्लिमफोरनि मस्जिदाव हाबदों बिथांमोनजों माने मा होनना बुङो शास्त्रफोर फरायफादों नङा होमबा दा बेजों लोगोसे जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो गोनांथि गैया बिथांमोना दायो माने इलेक्सन खाथि नालाय भट खाथि नालाय मोनफ्रोमबो धोरोमनि माबायावनो गिदिंगोन नाथाय जेथिया इलेक्सन बा भट बे जोबनानै थांगोन बिनि उनावसो बिथांमोना नायगोन ना नाया जोंनि हारिखौनो जा गुबुन हारिखौनो जा बेसो साननो गोनां जोंहा जाय हक मोननै हान्जायाबो जोंखौ नायाब्ला नायखानाय नङा आरो अनसायोब्ला मोननै हान्जायाबो अनसायखागोन थारैनो जिथु बर'नि बा गुबुन हारिनि जाथि जनगोष्ठियानो जाया मानो अननांगौब्ला बिथांमोना मोनफ्रोमबो हारिखौनो एखे समानै अनगोन नाथाय जोंहा दिनै बिटिआर मोनदों होननानै बा बिटिसि मोनदों होननानै जोंनि गासैबो बर' साफ्रोमनिबो गोसो गोरबोआव जे गोजोननाय दङ बेथ' नंखाया सोरबाया गोजोननाय थायो सोरबाया गोजोननाय गैया मानो होनना बुङोब्ला गासिनिबो गोसोआ एखे नङा नालाय सोरबा बायदिया 50% अननायजोंनो गोजोननाय मोनगोन सोरबा बायदिया 100% अननाय मोनसेयावबो माने गोजोननाय फैया बेयो रोखाखा मानो होनना बुङोब्ला जोङो दा बिनिखायनो बिनि फारसे जों सावरायलिया दिनै मा दिन नोंथांमोना मोजाङै मिथिखागौ बयबो बुंदों जोंनि भारतनि गेजेराव हेपि हलिडे बे हलिडेखौ जोंहा बयबो गुबुन जायगायाव मोनफ्रोमबो हारिफ्रानो जानो बयबो फालिदों जानांगौ जाय हक जेरैखि फालिया गावबागाव हेपि हलिडे हिसाबै फालिलांदो नाथाय लोङै जायै नङा लोङै जायै फालिदोंब्लाबो गावनि जखानि एबा लिमिटनि गावखौ खुद सेफटि खालामनानै लानो हानाय बा कन्ट्रल खालामनो हाजासे जायफोर बिथांमोना निसा लायो बेफोर लाबानो जाबाय आं रावखौबो दाला एबा लाथारनो नाङा गार होननानैबो बुंनो थाङाखै जायफोर बिथांमोना लानानै मोजां मोनग्रा बिथांमोना लाखागोन एफा एनैखौ निस्सय दा बिनि गेजेरजों माने जाहाथे लोङै जायै माने गावखौ कन्ट्रल खालामनो हायै जासे गारि मथरखौ हलिडे हिसाबै सिबखावलाबायनो नाङा जाहाथे खुद गावखौनो माने सेफ लाखिबानो जाबाय आरो थिग बिदिनो मैयानो जोङो नुनो मोनबाय जे ओरै क'क्राझार एरियाथिं माने बिदिनो हलिनि नामाव बिथांमोना बेरायहैनानै फैनायाव न' फारसे गिदिंनानै थांफिननाय समाव एक्सिडेन्ट जानानै बिथांनि जिउआ दा गोबां माने खैफोदाव गोलैना दं न'खरावबो दासिमबो नुनो मोननाय बायदिब्ला थाखा फैसानि गोबां आंखाल जाबाय मानो होननानै बुङोब्ला गैयाबाबो 2-3 लाखसो फैसा खारखाबाय जाहैदं दा बिनि गेजेरजों आरो गैयाबाबो बिथांखौ मोजां लाबोनो थाखाय डक्टरफोरनि बुंनाय बायदिब्ला 15 लाखसो फैसा नांबावगोननि बाथ्रा बुंदों बेखायनो जाहाथे जोंहा माने हाजासे माने गावखौ एसे सेफ लाखिनानै गारि मथरफोरखौ सालायनानै जाहाथे गावखौ रैखाथि होयो बा गुबुननि जिउखौबो नायहरो आं बेखौसो आसा खालामबाय आरो नोंथांमोना दुखु दामोन आंखौ माने बेफोरबायदि हेपि हलिडेनि समाव नोंथांमोनखौ बुंहरनायनि थाखाय आंबो खुद गावनो गोरों नङा नोंथांमोनखौ जाहाथे आंहाबो बुजायनो हानाय गोहो गैया नाथाय आं बेखौनो सानदों जे गावनि गोसो मेलेमजोंनो जाहाथे बुजिनानै गावखौनो गाव सेफटि खालामनो हानाया बे जोंनिनो कर्तब्य बेखायनो जाहाथे माने नों खुद गाव एक्सिडेन्ट जायोब्ला गुबुनखौबो माने दुखु फोनांनाय जायो मानो होनना बुङोब्ला गुबुना जायोब्ला जोंहाबो माने खारनाव दुखु नांनो गोनां जायो जोंबो माने बर' हारि नालाय बेखायनो जोङो माने बर' जोङो गावनि मोन्दांथिखौ एसेबाबो शेयार खालामनाया मोजां बेखायनो आं आसा खालामदों जे जाहाथे नोंथांमोना गावखौनो गाव माने सेफ लाखिगोन आरो बांद्राय लोङा जाया खालामा जासे नोंथांमोना गावखौनो गाव माने रैखाथि खालामनो हागोन होननानै आं आसा खालामबाय बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबबाय जय हिन्द बर' हारिनि